Based on the big political breaking, BTC-ni गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जे बिसाय कोटि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बाथ्रा बुंथिदों जे बे समाव BPF आरो NDA एबा BJP BPF आरो BJP आ बे समाव BTC-नि मोन 15टा विधान सभायावबो देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा BTC-नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिथांनि Big political breaking बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोन 15टा विधान सभायावबो BPF आरो BJP राजखान्थि हान्जायानो देरहासार जागोननि इसारा होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव बिसायख'थि फोसावदिंदों आरो बेयावनो बाहागो लानानै बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव BPF आ मोन 15टा विधान सभायावबो देरहासार जागोननि बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बिग पलिटिकल आपडेट होबावदों बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जे BPF राजखान्थि हान्जानो मानो मन्त्रि नांगौ होननानै सोंलु खालामदों एबा खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों मानो मन्त्रि नांगौ BPF नो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बे समनि मोनसे बिग पलिटिकल आपडेट बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे मोन 15टाबो देरहासार जागोन आरो BPF नो मानो बे समाव मन्त्रि नांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों एबा मन्त्रिनिफ्राय जानगाराव थानो नागिरदों BPF राजखान्थि हान्जानिफ्राय मोनसे बिग पलिटिकल आपडेट बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मन्त्रि लानायनिफ्राय जानगारदों हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनि खुगाजोंनो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों কিমানটা 15টা আৰু যদি আছে মই জিকিব পাৰা অৱস্থাত আছে কিন্তু আমি 15টাই আছে BTC 15টাই আছে 15টাই জিকাব এবাৰ মন্ত্ৰী কেইটা পাব মন্ত্ৰী আমি জিকাই দিয়া পিছত যেতিয়া 11টা যে কেইটা পাব কি 11টা 15টা 15টা কেইটা 15টা মন্ত্ৰী কেইটা মন্ত্ৰী কিয় লাগে আমাৰ কাম হলে হল মন্ত্ৰী কেইটা মন্ত্ৰী কিয় লাগে আমার কাম হলে হল মন্ত্ৰী কেইটা মন্ত্ৰী কিয় লাগে আমার কাম হলে হল মন্ত্ৰী কেইটা মন্ত্ৰী কিয় লাগে আমার কাম হলে হল মন্ত্ৰী কেইটা মন্ত্ৰী কিয় লাগে আমার কাম হলে হল